रानिखाथायाव दिनै एनडिए खौनो होननांसिगोन बहाय जोंहा बिजेपि इउपिपिएल जै मित्रजोट बे जोंनि इलेक्शन माने साब स्टारिं कमिटिखौ बेखेवनाय जाबाय आरो बे अफिसनिफ्रायनो गासै जोंनि चिरां डुवार्स जि ब्लक दङ बेनि रायजो राजा आइ आफा आरो जोंनि मावफारियाफोर दोलोनि दैदेनगिरिफोर इलेक्शनखौ बिनिफ्रायनो मोजाङै शान्तिपूर्ण भाबै परिचालना एबा सालायनो थाखाय बे अफिसखौ दिनै बेखेवबाय आरो मिजिंथियो साफ्रोमबो ओनसोलनि आइ आफा रायजो राजाया बे अफिसाव माने इलेक्शन बिसयाव बिसायख'थिनि जिखिनि आयदाफोर दं बेवहाय जगाजग खालामगोन आरो जोंहा बे अफिसनिफ्राय गासैबो गामिफ्राव थांनानै मोजां इलेक्शनखौ रायजो राजानि खाथियाव फोरमायहैनाय एबा जोंनि दोलोनि बाथ्राफोरखौ बुंहैनाय बे खामानिया बिनिफ्राय जासिगोन। सार नोंथाङा दिनैनिफ्राय जागायबाय नामा इन्डियानि जिखिनि फोसावथाय मेलआव बाहागो लानाया? दिनैनि खोथा नङा 12 तारिखआव आं जे इउपिपिएलआव जइन जाबाय बा बाहागो लाबाय बे दिननिफ्रायनो आरो लोगो लोगो इलेक्शननिबो सम जाहैबाय गोबां खोथा बाथ्रा बा व्यक्ति बिसेस लोगो हमनाय रायजो राजाफोरखौ लोगो हमनाय खामानिया सोलिबाय थादों आरो दिनैहाय बहाय अफिस बेखेवथारनानै आरो माने आनुষ্ঠাनिक होननांसिगोन माने फर्मेल इलेक्शन केम्पेइनाव जों दिनै ज' ओंखारबाय आरो खारन नमिनेशना मैयासो जादोंना। बे खोथाखौ आङो 2 मिनिटाव फोजोबनि 2018 सनाव जेला आंखौ WPTBCनि मिनिस्टार दायित्व होबाय बे WPTBC डिपार्टमेन्टआव मोनसे स्क्रिनिं कमिटि दङ बियो ST खौल' नाया SC खौबो OBC खौबो नायबिजिरो सोरबाया जुदि इलिगेल भाबै कास्ट सार्टिफिकेट लादोंबा बहाय जुदि कमप्लेन गोलैयोब्ला बे स्टेट लेभेल कमिटिया आन्डार WPTBC डिपार्टमेन्ट बे स्क्रुटिनि कमिटिया नायबिजिरो 2018आव आङो बिबान मोननाय लोगो लोगो नबसरनिया हिरा सरनियाया ST नङा बे खोथाखौ गोदोनिफ्राय जों बुंबोदों रायजो राजा बुंबोदों बिभिन्न दल संगठना बुंबोदों दा बे हिसाबै बेखौ नायबिजिरनाय जादों नायबिजिरै बेनाव सकस हरदों हियारिं लानाय जादों खेबथाम आं मन्थ्रि थानाय समावहाय बेनो सकस हियारिं खालामनाय जादों बियो फैयाखै दा बे कमिटियानो कन्टिनिउ लागातार बिनि सायाव नायबिजिरै थांनाय बारावहाय बे स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटि आन्डार WPTBC डिपार्टमेन्टआ बिनि कास्ट सार्टिफिकेटआ STआ नंखाय एबा बे ST नङा होननानै बेखौ प्रमान खालामदों प्रमाना कमिटिया खालामाखै बै समावहाय आं जेला बिनो सकस खालामो डिपार्टमेन्टनिफ्राय स्क्रुटिनि कमिटिनिफ्राय बेखौ बुंनाय जादों नों जि ST प्लेन्स नोङो प्रमान हो बे प्रमानखौ गावो नांगौ रोखोमनि फोरमान बिलाइखौ बे होनो हायाखै जायनि थाखाय बिनि STआ बे कमिटिया बेखौ बातिल खालामबाय केन्सेल खालामबाय दा बियो जाहा महामान्य माने हाइकर्टआव थांनानै माने बिसार बिहैबाय सिंगेल बेन्चआव बेखौ रायदान होदों बिनि फेभाराव किन्तु डाबल बेन्चआव बेखौ क्लियार होखानाय जादों जे बे ST नङा बे हिसाबै बियो दाख्लैनि जि आरो फाइनाल जि रायदान बे ST नङा बे खोथाया कनफार्म बे गासै प्रक्रियायाव गासै हाबाफारियाव स्टेट गभर्नमेन्टनि